बतझरनि बंसीजरा गामिनि गेरेमसा ब्रह्मखौ मंगलजरा दख'रा बर' समाज आफाद आरो मंगलजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। गेरेमसा ब्रह्मआ नखरजों लोगोसे बंसीजरा गामि आरो ओनसोलनि थाखाय दिनैनि सानाव जारिमिन सोरजिदों। बिथाङानो गिबि आईआईटीआव फरायनो थाखाय खाबु मोननाय सासे फरायसा। क'क्राझार जिल्ला बर'फर महकुमानि मंगलजरा हालामनि सिङाव थानाय बंसीजरा गामिनि बिश्वमित्र ब्रह्मनि फिसाज्ला गेरेमसा ब्रह्मआ आसमाल सुपार 40आव जीईनि आनजादनि थाखाय 2 बोसोर कचिं लानानै 96.02% जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानानै एसटी रेंक 671 लानानै इन्दरनि आईआईटी मेकानिकेल इन्जिनियारिं ब्रान्चआव सेलेक्शन जायो आरो बिथाङा दिनै इन्दरनि आईआईटीआव फरायनो थांसिगोन। बे खौरांखौ मिथिनानै मंगलजरा दख'रा बर' समाज आफादनि आफादगिरि बिश्वनाथ बसुमतारी आरो मंगलजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिन्दु चन्द्र ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव दख'रानि मावथि फारियाफोरखौ लानानै मैया मोनाबिलि 7 रिंगासो समाव बंसीजरा गामिनि बिश्वमित्रनि फिसाज्ला गेरेमसा ब्रह्मनि न'आव थांनानै आर'नाइ फालिजों गेरेमसा ब्रह्मखौ थुलुंगाखां होनानै दुंब्रुदै बरायहैयो आरो बयखौबो बेबायदिनो गोसो होनानै फरायनांगौ होननानै फोरमायो। दिनैनि नैबे समाव जोङो नैबे बतझर ओनसोलनि सिङाव थानाय मंगलाजरा बंसीजरा गामियाव फंबाय गेरेमसा ब्रह्म बिथांनि बिफा बिस्मित्रा ब्रह्म दा फंबाया आसमल सुपार 40 कचिं सेन्टारनिफ्राय बिथाङा 2 बोसोर कचिं लानानै JEE मेन्स एग्जामखौ बिथाङा 96.02% लानानै बिथाङा एसटी रेंक 671 रेंकआव बिथाङा पास जानो हाबाय। दा बे खौरांखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिथाङा पास जानायजों लोगोसे बिथाङा आईआईटी इन्दर मध्य प्रदेशआव बिथाङा मेकानिकेल इन्जिनियारिं कर्सआव बिथाङा सेलेक्शन जाबाय। दा बिथांनि बेबायदि सेलेक्शन जानाय खौरांखौ मोननानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। दा बेजों लोगोसे बिथाङा उन्दै समनिफ्रायनो जोबोद मोजाङै फरायबोदों। बिथाङा मेट्रिक आनजादावबो सेन्ट पल्स इंलिश मिडियाम स्कुल बासबारिनिफ्राय बिथाङा गासैबो आयदायावनो लेटार लानानै बिथाङा मेट्रिक आनजादखौ जोबोर मोजाङै उथ्रिसारदों। दा जायनि थाखाय बिथाङा दिनैहाय JEE मेन्स एग्जामखौ बिथाङा 96.02% लानानै बिथाङा पास जानो हाबाय। दा बिथांनि बे पास जानायखौ जोङो मंगलजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मंगलजरा दख'रा बर' समाज आफादनि आफादगिरि बिथांजों जों खौसेयै दिनै बिथांखौ बिथांनि न'आवनो फैनानै फंबायखौ जों बरायफैदों। लोगोसे जोङो बेखौनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों बिथांखौ साबायखर बावनो लुबैदों जे बिथाङा जोंनि ओनसोलाव गिबि खेबै JEE एग्जामाव बिथाङा पास जानो हानानै जोंनि ओनसोलखौ आरो गामिखौ गोबांथार जौगाहोनाय लाबोगोन आरो इयुनावबो जोंनि बर' हारिनि मोनसे गोग्गानाय सासे सुबुं जानो हागोन बेखौनो जोङो मिजिंथिनाय थाबाय।